Good morning everyone. माबोरै दं नोंथांमोना? दिनै फुङावनो सिखारबाय। जोंना दिनैहाय मोनसे प्लेनिं दं। हजोंहाय मोनसे पिकनिक स्पट गोदान खुलिदों। जों बाव थांनो नागिरदों दिनै। एसे फुङावनो ओंखारलांगोन होननायखाय फुङावनो सिखारबाय दिनै। मोखां सुनोसै। ओमफ्रायो जोंना नै खान्थ' फंबायबो दंफैयो। खान्थ' फंबायबो दंफैयो। ओमफ्रायो जों दा मोखां सुयै मायै ओंखारलांसै। गाइस जोङो दा रेडि जाबाय। जोङो दा ओंखारलांसै। ओमफ्रायो जों दा थांगोन जायगाया गोदान खुलिदोंनो दाख्लै मोनाबिलि पिकनिक स्पट नायनो। चिराङावनो गोग्लैयो। जोंनि गामिजोंनो थांनांगौ जाखायो। ओमफ्रायो जोङो दा ओंखारलांसै। नै जों खान्थ'जों आंजों रेडि जाबाय। ओमफ्रायो जोंना हरैनिफ्रायबो माखासे लोगोफोर फैगोन। 6 7 जनसो जानो हागौ जों। ओमफ्रायो जों दा थांसै। गाइस नोंसोरो भिडिअखौ अननानै नायलांबाय थादो। बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लेट्स गो। अमा बेदर लांफानोसै जों एसे इयाव। दा बांद्राय सान जाबा मोननाय नङाना ओंखायनो। लाइफआवसो गाइस बेदर लायनोसै बेदर। गाइस अमा बेदर लाबाय दे जों। दिनैहाय पार्टिया जोंना एसे मोजाङानो जागोन। बिराद इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ गाइस। नायबाय था मिथिबाय। गाइस जों दा आमगुरि मोनसै नै। आमगुरि थाना बारबोबाय जों नै। बेनो जोंना पिएचआ। ओमफ्रायो जोंना बेयाव लोगोफ्रा नेगासिनो जाहैदों। ओरै बिजनिनिफ्राय फैनाय लोगोफोर दं साब्रै ना बेसेबांबा। बिसोर बेयाव नेगासिनो। दा जों ज' थांसै बेनिफ्राय। बबेयाव फाख्रि बिफांनोलै जोबथारनायाव बेलाय बेयाव फाख्रि बिफां खाना। आमगुरि होनो गाइस बेखौ आमगुरि। बहाय दं बैयो खोमाने। गाइस जोङो दा नै लोगो मोनफैबाय। जों दा थांसै।
बे लामाया मालानि समाव मोजां जाबावगोन जों जेबो मिथिला आरोना खैला मेलानिफ्राय आनन्दसिम खैला मेला आनन्द आमटेका गोदोसोनाय लामा उफाय गैया बावनो फैनांगौ जायो लोगोफोर नै नायनानै ला जोंनि साइडनि लामाया माबायदि सिगाङाव मोजांमोन आरोना दा गाज्रि जालाजोब्बाय बे गारि गिदिर गिदिरबो खारोना द्रामफार ना मा होनो बेफोरनि थाखायनो जासिनदों लामाया मोजाङानो गाज्रि जाजोब्बाय थिखोनो हायागौ 70 जाबा 70 केजि जाबाय 70 जाबाय सा दाख्लै नों गिदिंसां आयु लावरा आंबो 70 दंब्रा 70 जा गिदिंरा आयु आं 62 ना 63 ल'मोन ना मानो एक्टर मानसिनाय जायो नामा गाइस जोङो फुङावनो ओंखारबोनायखाय न'आव जेबो जाबोनाय जायासै बेनि थाखायनो जों आमटेका बाजाराव एसे दावदै इरिफोर जालाबायबाय ओमफ्रायो जों सामब्राम फानलु इरिखौबो जों बावनो खरस खालामजोब्बाय जोङो दा डाइरेक्ट थांगासिनो थानोसै गाइस नोंसोरो नायबाय थाथ'बानो जाबाय दसे उनावनो मोनाबिलिखौ नुनो मोनथारसिगोन गाइस जों दा मोननोसै नै हाग्राबारि हाबफैजेनबाय आदाफोर थाङो ओरैनो दखानफोरबो होजेनबाय नै फिसा फिसानो एसे हरग्रु दादगारि थाबाय र' थाथ' दे भाइराल जाबाय थानाय ब्रिजआ बेनो नामा र' गाइस नै बेनो आरोना ब्रिजआ जों दैया बिराद गिदिर दङ दाबो बिराद दाहार
अमा सावनानै जानोसै जों नै जुथाफ्रा सिजोब्बाय एसे जुथा खुनो नै नब' ब्र मा खालामहैदों ब्रा बावलाय औवा लांफैदों दे मोजां दे थाब लाबो आं नुवाखै नोंलाय सार मा खालामदों बेदर सोदों बेखौ मा खालामगोन जागोन केजा मा खालामदों बेदरखौ एसे मोजां पजिसनाव खेबनाया जाखै मानो सारहररा आइ संसेलाय माथो नायरा गेजेराव लांदां बाव ओमफ्राय बनानै ओइ दिमलांगासिनो बदेयाव नै औवाया माने औवाया खामबायना फिसा फिसा खामाखै नामा नालाय माबाबाय गानसि गलांसै मैगं मोनसे दोबावनांगौमोन रा जाखायाखै गलांसै गलांसै दे देलाय हमलाय आं गल गंसे लाना फैबावदो गोथांखौ थांलाय गाइस जुदि सोरबाफोर फैनो गोसो दंबा फैनो हागोन आराम अमा सावनानै जाफैनो हागोन बनफोरनि जेबो टेनसन लानांगौ गैया बावनो मोनजोबगोन बनफ्रा नोंसोर बेदरखौल' लानानै फै बेदर फानग्रा बुजिसिगोन दासो थांगासिनो नोंना सिथेव दासो आपल'ड जादोंमोन दहायनिफ्राय होनायानो दासो थांगासिनो जाबाय बिराद गोजानब्रा थारमाने बेखौ खिन्थिब्रा एबार नैबे सौहैनायखौ गोलैसिगोनलै हनै औवा गिदिरखौ नायनांगौ गथ' आं सिननो गानाखै सोर गानदों बेलाय आं गानदों फैस मैदेर दंलायो नै बे हाग्रा जायगायावलाय मैदेर थायाबा आयु नोंलाय बेखौ दानो नामा फिसा एसे गोराखौ दानब्रा गोरायानो गैखाया माथो जाने सा तेरे प्यार पे मेरा यार जाने सारे हो गिदिरखौ दानबानो जायोमोन बिदि दानबानो जायो बेयावथ' थुखाया नालाय बेखौबो दाननो मोनसे जाबाय दे दे बेलाय बेखौ दाननो नैबे गिदिरा सिखा गोबौखाथ' बौखायो सिखाया आरोबा बौवो ना दांगोन गोलैथ'वाखै दा दसथाबा जां लबारा जाखांदों जों बर'गावजों ओंखारबोनाय मानसिया नोंसोर बे गामिनिखौ होनाखै जों ओइ आसथिरायलाय ओइनो गेदा सेराव खालामो दे सोदेसो नोंसिनि गामिनिफ्रायलाय खाथि जाखागोन ना बेलाय बारा बेसेबां गोबाव लाखोन्दां बेखौ सोना होनो हानो हायना सना जाथ'बाय दे बे मोनसे र' बे मोनसे जाहोनोसै सेसा जागोन लासै लासैनो सिखायासो औ नै सप्ताहजों जागोन जायाखैथाय अ जायरा गुड बय मोजां नुदों ना मा खालामदों नोङो सामब्राम हागासिनो सामब्रामखौ जों मा खालामगोन सामथिं क्रिएट अमा बेदराव मस्थ' गोथाव बानायनो थाखाय ओमफ्राय जों माजों जागोन बेखौ जों दा माजों जानाय जानायसै दे आच्छा बेखौल' दा नोंनो खिथानो हाला नबथेबा ओमफ्राय नों मा खालामदों बाव आं अमा सावदों रा अमा सावदों कान्त नों मा खालामगासिनो नायदिंगासिनो आङो सेसा नों मा खालामगासिनो दा बाव रोंदों नोंखौ खावना रोंदों नोंनि माबा खावना रोंदों आयु ओइ मा खावरा नोंना
सेसासो खेवजेनदों मादैमोन मा लांफैदों जोङो औ बे जायगाखौ नायनो फैदों दे ओमफ्राय जायगाखौ नायनानै माबायदि मोनदों मोजाङैनो मोनदों मोजाङानो मोनदों ए अ नोंसोर अबे जायगानि आमबारिनि आमबारिनि बे मा जायगा मा हाग्रा बियो बियो औ सादुमारा सादुमारा ए दे जोंबो फैनानै बिराद मोजां मोनदों जों एसे गोजाननिफ्रायसो फैदों नालाय औ जोंना माइ हानाय जादों जों एसे गोजाननिसो हा माइ हानाय जादों नालाय अ बे खामानिखौ मावफैनो मोना दे मोजाङानो जादों बे एसे एनै सिंगाफोर मावफैजेनबाय आरो बाबामोन दा थांसै आबैमोना औ दे थांसै गुजुना मोनहाजोब्बाय थांसै दे औ दे आबै दे थांदो बाय बाय बैनि ओंखारदों बै मादै औ ओरै गिदिंनायनि फैबावगोन जों डिसेम्बराव फैबावगोन जों मादै दे औ दे गामि नुहुरनायनि दा औ बैनि आं हले बैनिसो नंबायमोन बै गामि गेजेरनिया ओरैनिया औ नोंसोर ओरैसो फैदों ओरैसो फैदों आबै जों दे आबै दे दे हागासिनो नै बेदरखौ अमा बेदर मोजां दा औ नै गोलैहां जाबाय नैबे संख्रि होखादोरा एसे हलै नाङाखै मोनदां खेबसेखौ होजोबलै जानो हालायि ओंखामथ' जायाखै गैया खुरान दोनखानाय थांबानो आखाइ सुनो जादो डाइरेक्ट बै हासि नांला जाबाय मेला थुयो आगलायलायसोमोन साबसिन नुयोब्रा आगलायलायसोमोन सेसासो होनखादों थुलाला होननाय खनसे दां होनबाथाय मावबोयोना बे ओमफ्राय नंखायखौसो जाहैबाय आरोखि ना होमबा बे हासुङाव ना बामि मोनलायग्रा दंमोनला मोनजाबोदों हाग्रा जासिगोन बोथोरा फैहांबाय नै सफैबायना सेंग्राफोर फैनानै माबायदि मोनफैदों सेक्सि हट नांगौ सेसायालाय माबायदि मोनदों बिराद लाजिनाय मोनदों लाजिनाय मोनदों फिसायालाय मोजां मोनदों खिन्थु बेदरा थोआसै आइयो बेनो एसे हरबाव दरनैसो गिदियालाय आं बुंफिननो लाबो र' गिदियानो गिदा माबायदि मोनफैदों नों फैनानै बिराद मोजां मोनदों ब्र' नोंलाय बिराद मोजां मोनदों खिन्थु ओंखामखौनो जाला सेसा नों मा बुंफिननो नागिरा आंबो बुंफिनोलै बिराद गरम मोनदों दे नों मा बिराद गरम मोनदों सान्दुं नांबाय आंनाव सान्दुं नांबाय गाइस जों दा जाखां लोंखां एसे ओरै नै बेरायनो फैदों ओरैहाय नै ओरैहाय दैजों आरोना दैनि गाहायजों दै लामारि गोजा आरो जों एसे ओरै जायगा देखायलाबायनो नै इभिनिंनि सानराइज ओरै बिराद समायना नुयो नै बिउटिफुल आरोना ओरै हाजोआ हनै जि साइज नुहैयो जायगाया बिराद मोजाङानो बासिनो हाया जायगाखौ फट' खेबजादों नै मानसिफ्रा हाग्रा फट' खेबनोसो लिंबोबाय आरोना बियो सोरबाफोर फैनो गोसो जादोंबा फैनो हागोन डिसेम्बराव साबसिन जागोन डिसेम्बराव गोजांसिनगौमोन नालाय दा एसे गरमावनो दं सान्दुं दुंबा गरम जायो ओमफ्राय बिराद सान्दुं नाङो ओमफ्राय बै दंफां बारियाव मोजां आरोना सायख्लुमनो अमा बेदर सावनानै जानो मजा जोङो दा थांफिनसै जों फट'सो खेबजाफैदोंमोन नालाय फट' खेबजाखांबाय जों ओमफ्रायो बैयावहाय माखासे जागासिनो दंबावो ओमफ्राय जों ओंखारलांसै बाय मोनाबिलि पिकनिक स्पट थांथ'नोसै दिनै जाथ'लायबाय